मोर नामটো ল'লে চেয়ারম্যান বাইদেউ পইচাটো লোৱা নাই এইটো ক'লে হ'ল हेलौ लोगोफोर बोराय गोदान फिल्म नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दङ। दिनै भिडिअआ एसे गुबुन आलादा जागोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोंनि बिटिआरनि बागै एसे सावरायगोन जोंनि दानि जुगाव सोलिनाय एसे देरफुहांनाय ना हाइस्कुल फरायनायफोरनि गथ'फोरनि सायाव एसे सावरायगोन आरोना नोंथांमोना मोजाङै नायलांजोब अब्लानो बाथ्राफोरखौ बुजिगोन आरोना। थ' नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि जों उनावहा भिडिअखौ नायखांजोबनानै फोरमायहरबानो जाबाय। थ' चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरोना। स' नोंथांमोना नुदों जानांगौ नैबेखौ स्क्रिनाव थानाय माबाखौहाय फट'खौहाय बेयावहाय होदों आरोना। बेखौ निउस पर्टेलाव होनाय जादों जोंनि बिटिआरआव थानाय गासै जाथिफोरनि हानि जेंनाखौ जों सुस्रांगोन होननानै बेयावहा होनाय जादों। लोगोसे एम रनजित बसुमतारी बिथांखौ होनाय जादों आरोना। स' बाथ्राया आं बेखौसो बुंनो सानदों जिहेतु जोंनि बिटिसिआ 6 सिडिउल ना जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय 6 सिडिउल रैखाथि मोननाय हा बियो ना। दा बे जोंनि 6 सिडिउल रैखाथि मोननाय हायावहा गुबुन जाथिफ्राबो मोन्थाय दङ नामा बिसोरबो ना हानि मोन्थायखौ मोनगोन नामा बायलाय फाननाय खालामनो हानाय बेफोरबायदि पावारा गुबुन जाथिफोराबो मोनगोन नामा दङ नामा दायो जोंनि बिटिआरआव बेखौसो आं सोंथि खालामदों आरोना बिथांमोननि सायाव जोंनि बिटिआर गभनि सायाव। जुदि गुबुन जाथियाबो जोंनि बे 6 सिडिउलाव मोन्थाय दङब्लाथ' बे 6 सिडिउलनि मा पावार दंबावो आरोना। जोङो हायोब्ला बेफोर बाथ्राखौ सावरायनाया जोबोद गोनांथि दं आरोना। बेयावथ' नुनो मोनदों नै नोंथांमोना ना बिटिआरआव थानाय गासै हारिनि जाथिनि हानि जेंनाखौ जों सुस्रांनानै होगोन ना। थ' बेफोर साननो गोनां बाथ्रा आरोना। जोंनि बिटिआरआव बिथांमोना हा बायनो हानाय थानो मोन्थाय दंमारो नामा जोंनि 6 सिडिउल एरियायाव ना गुबुन हारिफोरा जोंनि ट्राइबेलनि अनगायै गुबुन जाथिफोरा बेफोरखौ साननो गोनां आरोना। लोगोसे मोनसे बिएससि एकर्डनि गेजेरजों मा होनो साख्रि मावनायफोरनो पेन्सन होनाय जागोन आरोना बे मोनसे। थ' बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव देखायनो हागोन नै बेबो। थ' बेफोरबायदि खालामनो हायोब्लाथ' मोजां। लोगोसे दानि दिनाव जायफ्रा ना सुक्तिनि गेजेरजों मोननो गोनां बिसोरनि मोननो गोनांखौ थाबसिन खालामना होयोब्ला बेबो मोजां आरोना बिथांमोननोबो बेबायदिनो खालामना होयोब्ला जायफ्रा सुक्ति खालामनाय जायफोरनि सोमावसारनायजों बेफोरो जाफुंदों ना बिथांमोनखौ थाब नायग्रोयोब्ला मोजां आरोना। जिहेतु रायजो राजाफोराथ' मोनलांखासिगोन लासैनोब्लाबो मोनलांगोन रायजो राजाफ्रा ना जायफ्रानोखि खस्थ' खालामनाय नांनाय बिसोरनो एसे थाब खालामना होयोब्ला मोजां। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव? लोगोसे पिसिडिसि चेयारमेनफोरनि जाफुंनायनि फारसे सावरायनोसै नै बेयाव नायलां नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप आरोना। दा बेफोरो बेसेबां सैथो बेफोरखौ उनाव मिथिलांजोबगोन आरोना सोर बेबायदि रेकर्ड लाखुमानानै होदों। थ' माबायदि निउस पर्टेलफोर थांनानै ना भिडिअ भाइरेल जानायनि उनाव फिन आरोबाव जाख'नायनि बागै निउस होखांनायनि उनावहाय थांनानै मा बुंफिननो थाखाय फोरोंहैनाय जादों एसे दिन्थिना होदों आरोना। नायलांदों नोंथांमोना एसे। मोर नामটো ল'লে চেয়ারম্যান বাইদেউ পইচাটো লোৱা নাই এইটো ক'লে হ'ল চেয়ারম্যানে পইচা লোৱা নাই আমাৰ মাৰ একাউণ্টতে আছে ঘৰটো আমি নিজে বনাই ল'ম বাছ এইখিনি ক'লে হ'ল। নাই আপুনি কৈ যাওক হা যে কালি এটা নিউজটো ভাইৰেল হৈছে এনেকা যে চেয়াৰমেনে পইচা খাইছে ঘৰৰ পইচাটো এইটো কিমানলৈকে সত্য বুলি একে সুধিব আপুনি কৈ যাওক। মানে কালি কি নিউজ বাজিছে মই নাজানো কিন্তু যিটো আমাৰ ফাৰ্ষ্ট কিস্তিৰ পইচাটো মেম্বাৰ আমি ফাৰ্ষ্ট কিস্তিটো বনোৱা হ'ল কিন্তু ছেকেণ্ড কিস্তিৰ পইচা আমাৰ একাউণ্টতে মাৰ একাউণ্টতে আছে কোনেও পইচা লোৱা নাই। নাই মোৰ নামটো মেনশ্যন কৰা চেয়াৰমেন বাইদেউতে পইচা আমি দিয়া নাই আমাৰ হাততে আছে বুলি ক'লে হ'ল। মোৰ নাম মেনশ্যন কৰিছোঁ বাইদেউ আপুনি আহিব চাবলৈ ঘৰটো বনাই আছে। নাই একদম আমিও আহিম আমি আহিলে এবাৰ হ'ব দে কওক লোকেশ্যনটো এইটো কৈ দিব পইচা কোনেও চেয়াৰমেনে পইচা আমাৰ লগত লোৱা নাই নহয় এই ক্লিয়াৰ কৰি দিলে হয় দাদা অলপ ৰাও নাই তো আপোনাৰ ভাল লাগি চেয়াৰমেনে পইচা লোৱা নাই। যোৱাকালি এটা অভিযোগ ছ'চিয়েল মিডিয়াত বা নিউজ মাধ্যমত ভাইৰেল হৈছে যে আপোনাৰ পইচা ঘৰৰ নামত অহা পইচাটো কোনোবাই খাইছে। কি ক'ব এতিয়া কি হৈছে? পইচাটো কায়ো খোৱা নাই এইটো পইচাটো বেংকতে আছে ফিংগাৰ মাৰি তাতে ওলোৱা নাই আৰু যোনে বনাইছিল তাকে আমি খবৰ দিলোঁ বনাবলৈ। এতিয়া এই ক্ষেত্ৰত এতিয়া যোনে বনাইছিলে নবনাওঁ বুলি কৈ আছে
এতিয়া তেখেতে নবনাওঁ বুলি কৈ কি কৈছে, আপোনালোকক বনাব দিছে? হয়, এতিয়া আমাকে বনাব দিছে এতিয়া। আমি এতিয়া কেনেকৈ ষ্টাৰ্ট কৰিম আমিতো নাজানো এতিয়া। এতিয়া আমাৰ হিচাপতে এতিয়া আমি নিজে বনাব লাগিব এতিয়া। আপোনালোকক নিজে বনাব দিছে পইচাটো যিহেতু আপোনাৰ मोना नुबाय जानांगौ मा बुंलांदों ना माबायदि बुंफिननो थाखाय फोरोंना होदों बेफोरो बेसे सैथो उनाव जों मिथिलांगोन आरोना। लोगोसे मोनसे बाथ्रायानो जाहैबाय दानि जुगाव आरोना गारि मटर बाइक स्कुटि सालायनाया बहुद मा जाखो होनदों फ्रि जालांनाय बायदि नुदों आरोना। एसे गाव गावनि बिमा बिफाफ्रा नोजोर होयोबा मोजां जागोन आरोना। गावनि गथ'आ मा खालामदों आरो माबायदि सोलिदों बेखौ नायबा मोजां जागोन। आं बेखौसो बुंनो खावलायदों ना। जुदि गारिफोर सालायोब्लाबो मोजाङै सालायनांगौ आरोना। दहायसो जोङो फिल्डआवहाय फुटबल गेलेबाय थादोंमोन आरोना। बे समावनो बहानि गथ'साफोर ना हाइ स्कुलफोर फरायनाय जानो हागौ ना। थ' बिथांमोना मा खालामखो स्कुटिजों जेरैबायदि स्पिडआव सालायदों भाग्य मोजां खाफाल मोजां होनना बुंनांगोन बिसोरखो। लामायावहाय मोसौ फिसा दंमोन, बे मोसौ फिसाजों सौग्रावलांबाय आरोना। सौग्रावबाय मोसौ फिसाया स्कुटिनि उनथिंजाय नांदों जानांगौ। जुदि सिगांथिंजाय सौग्रावोमोनब्ला बिसोर मा जागौमोन। ओरैबायदि स्पिडआव सालायबोदों आरोना मा बुंनो आरो। जुदि सिगाङावनो नांनायमोनब्ला हले बिसोरनि जिउआ मा जागौमोन बेखौ मिथिनो हाला आरोना। ओरैबायदि स्पिडआव सालायदों। दा बेफोरबायदि सालायोब्ला गावजों लोगोसे गुबुनाबो खहा जायो बेखौ गोसोआव ला आरोना। थ' बेफोरखौ नायनो गोनां गावनि गथ'नो बैसो जायै समाव गारि जिखुनु जायखिनिखि बाहायथावा बेफोर बुस्थुखौ होनो नाङा आरोना बिमा बिफाफ्रा। नङाब्ला बिमा बिफा गावनि फेदेरनाय बे गथ'आबो गोमानो हागौ, लस जानो हागौ बे देरफुनाय गथ'फ्रा ना। लोगोसे बाथ्राया बेबो अनदों होननानै अख्रा होननानै अननांगोन उपाय गैया होननानै बेफोरबायदि एगारोब्ला बे नोंनिसो गोरोन्थि, बिमा बिफानिसो गोरोन्थि। मानो होनब्ला नों बिजों गावनि गथ'जों जेननानै बिखौ नों थांदो होननानै ना नों गाज्रियावनो थां मोजाङावनो थांदो होननानै एगारना होनाय जायो आरोना। बे अननाय नङा, बेखौ खैफोदाव खोलैनाय बेफोरबायदि जायो आरोना। थ' एसे नोजोर खालामगोन गावनि बिमा बिफाफ्रा। आं बिसिखौनो बुंनानै फोजोबनोसै। नोंथांमोना मा सानो दिनैनि बे भिडिअनि सायाव कमेन्ट खालामनो हागोन। थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना। जायफ्रा साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनो हादों अननानै। थ' बाय।